एनबी निउसनि खौरांगिरि दीपांकर मेडिखौ नगाव जिल्लानि जिल्ला बेंगिरिया हमख्रब हमसि दिहुनहरनायनि सायाव गोथौ दुखु मोननायजों गोसोम बेस गाननानै बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि हांख्रायनायाव दिनै तामुलपुर प्रेस क्लाबनि खौरांगिरिफ्रा सोमावसारदों। थांनाय 5 जानुवारि शुक्रबारै नगाव जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव जिल्ला बेंगिरियाव सासे आइजोनि फाइलखौ मानो दाङाखै बिनि सायाव खौरां लानो थांनायाव जिल्ला बेंगिरिया पुलिस हान्जाखौ हमख्रब हमसि खालामहरनानै दीपांकर मेडिखौ मावखुलि सिंनिफ्राय बायजोआव दिहुनहरहोयो। सासे गागि खौरांगिरिखौ सिखाव उदखारि बायदि पुलिसफोरखौ हमख्रब हमसि बायजोआव दिहुनहरहोनाया दीपांकर मेडिखौल' लाजि फोनांनाय जायाखै, बेवहाय गासै खौरांगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जादों। बेनिखायनो नगाव जिल्ला बेंगिरिया खौरांगिरिफोरनियाव थाबैनो निमाहा बिनांगौ, नङाबा बिनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय जागोनखौ फोरमायदों बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि रमेन दासआ। बे हाबाफारियावनो बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि रमेन दास, तामुलपुर जिल्ला कमिटि खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि आनन्द रामसियारि, गाहाय नेहाथारि उत्पल देखा बिथांमोनाबो बाहागो लायो। बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। सिखारनानै जों सोमावसारनो गोनां जादों। थांनाय सानथाम सिगाङाव नगावआव जिखिनि जाथाय जादों, नगावनि जिल्ला बेंगिरिया सासे एनबी निउसनि खौरांगिरिखौ निउस बुथुमनो थांनायाव बा रादाब बुथुमनो थांनायाव बिथाङा जिल्ला बेंगिरिया बे अफिसनिफ्राय बिथांखौ पुलिस लागायनानै हमख्रब हमसि खालामनानै बाहेर खालामहोदों। आरो जों मिथिनायाव बे दीपांकर मेडि रादाबगिरिया बिथाङा देहायारि एसे जेंनाबो दङमोन। बे देहायारि जेंना थानायाव बिथांखौ सासे गिदिर दायनिगिरिफोरबायदि सासे टेररिस्ट बायदि बिथांखौ हमख्रब हमसि खालामनानै बाहेर खालामदों बा होनानै लाना थांदों। दा बेनि सायाव जोङो गोख्रों रावजों बुंथियो जे जिल्ला बेंगिरि, नगावनि जिल्ला बेंगिरि बिथाङा जोंनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा निमाहा बिनायखौ जों लुबैयो आरो बिथांखौ गोख्रों रावजों जों सोंखारियो इयुनफोराव आरो मालाबाबो बेफोरबायदि खालामनाङाथों। जोङो आसाम सरकार आरो पुलिस बिफानखौ जोङो गोख्रों रावजों बुंथिदों। बे दायनिगिरिखौ एक्सुवेलि दायनिगिरिया सोर बेखौ मोजाङै संदाननो नांगौ आरो बेनि उनाव बे खौरांगिरिनि सायाव जिखिनि अन्याय अत्याचार खालामदों बेनि सायाव जोङो निमाहा बिनायखौ जों लुबैदों। जोङो खौरांगिरि हिसाबै जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सायाव जोङो मोनसे मोजां खौरां लाबोनो थाखाय, गोजोन लाबोनो थाखाय जोङो रादाबखौ बुथुमो। बे समाव जों मिथिनायाव बे दीपांकर मेडि रादाबगिरिया बे जिल्ला बेंगिरिनिसिम सासे आइजोआ गावनि जिखिनि खामानि मावनो थांदोंमोन, बे खामानियाव मोनसे फाइलनि खामानि मावनो थांदोंमोन। बेवहाय दान मोनथाम जाबायमोन। बे दान मोनथाम जासेयावबो बे आइजोनि फाइलखौ दाङाखिसैमोन। बे दाङैनि जाहोनाव बे रादाबगिरिया अफिसाव थांनानै सोंहैदोंमोन बे फाइलखौ दासिमबो मानि थाखाय दाङाखै। बे बाथ्राखौ सोंनो थांनायावनो बे जिल्ला बेंगिरिया बिथांखौ रादाबगिरिखौ बे अफिसनिफ्राय हमख्रब हमसि खालामनानै पुलिस लागायनानै हमख्रब हमसि खालामनानै लानानै थाङो। जोङो बेखौनो जोङो दिनै तामुलपुर प्रेस क्लाबा गोख्रों रावजों सोंखारिजों जे जोंनि रादाबगिरिनि सायाव अन्याय खालामनो मोननाय नङा आरो इयुनफ्रावबो खालामोब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन जोङो सोमावसारगोन। যোৱা শুক্ৰবাৰে নগাঁৱত এনবি নিউজৰ জ্যেষ্ঠ সাংবাদিক দীপাংকৰ মেধিক পেঞ্চন সম্পৰ্কীয় এটা বিষয়ত তথ্য সংগ্ৰহ কৰিবলৈ যাওঁতে আয়ুক্তগৰাকীয়ে তেওঁক অভব্য আচৰণ কৰাই নহয়, আৰক্ষীৰ হতুৱাই তেওঁক চোঁচৰাই টানি উলিয়াই দিছিল। আৰু উক্ত ঘটনাক আমি বড়োলেণ্ড সাংবাদিক সন্থাই তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ। আয়ুক্তগৰাকীয়ে এগৰাকী কৰ্মৰত সাংবাদিকৰ ওপৰত যি ব্যৱহাৰ কৰিলে তাৰ কাৰণে আমি গৰিহণা দিছোঁ আৰু আমি সেই আচলতে আয়ুক্তগৰাকীৰ ওপৰত বিভাগীয়ভাৱে তেওঁক অপসাৰণ কৰাৰ লগে লগে শাস্তিমূলক ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবলৈ দাবী জনাইছোঁ। আৰু আজি আমি উক্ত ঘটনাৰ প্ৰতিবাদত বড়োলেণ্ড সাংবাদিক সংস্থাৰ অন্তৰ্গত সকলো সাংবাদিককে আজি কৰ্তব্যত ওলাই অহাৰ সময়ত
কলা বেজ পৰিধান কৰি দীপাংকৰ মেধিৰ ওপৰত নগৰ আয়ুক্তকে যি অভব্য আচৰণ তাৰ প্ৰতিবাদ কৰিবলৈ আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু তামোলপুৰতো আজি তামোল প্ৰেছ ক্লাবৰ সন্মানীয় সদস্যসকলে আজি উক্ত ঘটনাৰ প্ৰতিবাদ কৰিছে। আমি আজি এই প্ৰতিবাদৰ জৰিয়তে আমি জনাই দিব বিচাৰিছোঁ যে আচলতে যিসকল নিষ্ঠাবান আৰু সততাৰে সাংবাদিকে কৰ্ম কৰিছে, সেৱা আগবঢ়াইছে, সেইসকলৰ ওপৰত যাতে এনেধৰণৰ কোনো এটা বিষয়ৰ ওপৰত তথ্য বিচাৰি যাওঁতে কোনো বিষয়া কৰ্মচাৰী কোনো ধৰণৰ লোকে যাতে এনেধৰণৰ আচৰণ নকৰে আৰু ভৱিষ্যতে যে আমাৰ সাংবাদিকসকলৰ নিৰাপত্তা সুনিশ্চিত হয় এই ক্ষেত্ৰত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিবলৈ আমি অসম চৰকাৰক দাবী জনাইছোঁ। আমি আশা ৰাখিছোঁ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীয়ে তেওঁ গৃহ বিভাগৰ দায়িত্বটো যিহেতু আছে, গতিকে আমাৰ বিশেষকৈ সংবাদ মাধ্যমৰ লগত জড়িত সাংবাদিকসকলৰ নিৰাপত্তা যাতে সুনিশ্চিত কৰে তাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। क'क्राझार सरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।